स्पेसियेल दे नोंथांमोनाबो रंजानो मोजां मोनगोन आं मोजां मोननाय दोंसे मेथाइ सेंग्राफ्रा बिदि मेंबाय नामा हा माथो मेंनाय मोसादों एसे डिसिप्लिन मोसाहरनानै ना रंजानांगौ बैसागु बोथोरनि डिसिप्लिन मोसाबानो जाबाय ना आच्छा दे बरिया रंजानांगौ बयबो बै फागा होनाय बिनि फागासिम जाहाथे बारना दे बयबो डिसिप्लिनाव मोसा रंजा बयखौबो खावलायो
Yang mendokumentai maulah saya. Thank you. जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि बेबायदि मददथिखौ नुनानै। हेलो नै दा फंबायनिसिम मोनसे दस्रा मेथाइ दस्रा हारिनि नेपाली सं नांगौ ना रायजोफोर नेपाली सुपारहिट फंबायखौ नै दा रायजोफोरनिफ्राय नेपाली मेथाइ खननो खावलायहरदों बेखायनो फंबायखौ नेपाली दोंसे खननो थाखाय खावलायबाय नोंथांमोना नेपाली खावलायबाय नोंथांमोना नेपालीखौ माबायदि मोसागोन दा हागोन ना हाया नोंथांमोना नेपालीखौ मोसागोन दे खावलायनाय बायदि खननांसिगोन Sahabatnya buzi mengendan sama nama. Deh. गेजेरनिफ्राय एकदम गैया माथो आखाइफोरा एसेबो बयबो खेबसे हमनानै
हजुर तिर्सुलीको पानी मै सम्हाल्नु तिम्रो बरु तिम्रो त्यो जवानी रूपै कि रानी भेटाए खोजेको यो मनले खोजेको हो यो मनले रोजेको यो मनले रोजेको झल्के नजर लगाउने नानीले लट्ठे पार्यो यो तिम्रो बानीले लट्ठे पार्यो यो तिम्रो बानीले ए हे सारा तुरे तरेमा ए हे सारा तुरे तरेमा घुमौला तिमीलाई के भुल्कादैमा घुमौला तिमीलाई के घुमौला तिमीलाई के घुमौला तिमीलाई के Thank you. Ada di sini moncek kau lain dah besok mau Fagun metakku rezam metak gurih kau lain thabai umrai balista baru kapan ni sekelapur sabre nomor sabah feinane station ada jang musafir thakai gurih kau lain thabai Fagun ready now okay Fagun bothron eसे गुबुन bothron लांसै बैसागुखौ नङा होमबा बोथोरानो बैसागुखा दे
बिबारनि दख'ना गाननानै मोजाय जानजियाव दै हुलांनायजों समायथारदों गुफुरै हायले खानाय रुंबांबां समायथारदों गुफुरै हायले खानाय रुंबांबां जोबोद साबायखर जोंहा बेखार सेंग्रा साबेसे दं साख्रि बाख्रि गैजानाङै आरो साबेसेया गोसोनाय दङ बिदि सोरबा सिख्ला थानायखाय गैया होनना बुंदों सोरबा सेंग्राफ्रा आरो बिदि